हेलौ लोगो नोंथांमोन, आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। आं दिनै आंनि लोगोफोरखौ गोसोखांनानै दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादों। बिनि सिगांनो आं माखासे खोथा बुंनायनि सिगांनो आङो फ्रेन्ड आरो ट्रु फ्रेन्ड माने लोगो आरो सैथो लोगो बेनि आं एसे डिफारेन्सखौ बुंनो नागिरदों। लोगोआ जाहैबाय लोगो, नों मालाबा सम लोगो मोनो बा खाथिनि लोगो बिदि आरो बांद्राय एला गेला बांद्राय लोगो नङा बे बास लोगो मोनबाय थायोबाबो लोगो। आरो मोनसेया जाहैबाय सैथो लोगो, ट्रु फ्रेन्ड जायखौ बुङो, ट्रु फ्रेन्ड। दा आङो मोननैसो खोथा बुंसै। जोंनि लाइफआव जों गोबां फरायनायावनो होन, खामानि मावनायावनो होन, बा बबेबा थाहैनायाव बा हस्टेलाव थाहैनायाव अनेक लोगो मोनो। सोरबा ट्रु फ्रेन्ड जाना थायो, सोरबाया फ्रेन्ड जाना थायो, नङा होमबा? दा आंहाबो माखासे ट्रु फ्रेन्ड दंमोन आरो माखासे फ्रेन्ड। ट्रु फ्रेन्डआ ओरैबायदिमोन, बा ट्रु फ्रेन्डआ ओरैबायदि जानांगौ जे ट्रु फ्रेन्डआ माब्लाबाबो नंखाय बुंनो नाङा बा नंखाय बुंनो हाया। आरो जाहैबाय ट्रु फ्रेन्डआ जाहैबाय अरायसम नोंजों साथ होगोन, माने अरायसम नोंजों खैदां खैफोद प्रब्लेमफ्राव अरायबो साथ होयो। आरो ट्रु फ्रेन्डआ जाहैबाय नोंनि माब्लाबाबो फैदा दैखांनाय नङा, माने लाब दैखांनाय नङा। आरो ट्रु फ्रेन्डआ जाहैबाय माब्लाबाबो मा होनगोन नंखाय, मा झुट मा होनगोन बेखौ, धका होनाय नङा नोंखौ माब्लाबाबो दै। बे आरो दा नोंथांमोनाबो बैफोर दिनफोरखौ रिमेम्बार खालामो जानांगौ सम जेराव नोंथांमोनाबो गोबां जायगायाव फरायनानै फैदों, खामानि मावबोदों आरो हस्टेल थाबोदों, बा गोबां बिजनेस, बेफार बिजनेस, सोरबाया साख्रि मावनायाव गोबां जायगायाव गोबां फ्रेन्ड लोगो मोनो। बे आरो मा होनो, आंबो दा माखासे गारबोनाय समफोराव लोगो मोननाय लोगोफोरखौ गोसोखाङो, जेराव आंनि लोगोफोर दंमोन माखासे आरो ट्रु फ्रेन्ड सैथो लोगोफोर माखासे दंमोन। बिथांमोनजों दा आं कन्टेक्टआव फ्राय गैला, खम जाबाय, माने गावबा गाव बेस्थ' जाबाय लाइफआव। सोरबाया आंनि लोगोफ्रा साख्रि मावबाय, सोरबाया बेफार फालांगि मावबाय, आरो सोरबाया कम्पानिफ्राव मावदों, आरो सोरबाया मा खामानि मावदों एसेबां कन्टेक्टआव गैलायला। दा आंबो दा नै फिसा मोनसे बिजनेस सालायगासिनो दङ। दा बेयावनो आंबो बेस्थ'। खाथिजों मोनसे लामा दङ, बेयाव गारि थांलाय फैलाय, खोब साउन्ड रेकर्डआ एसेबां मोजां जायासै। दिनै कास्टमार खम हिसाबै आं मोनसे बिदिनो एसे फ्रेन्डलि सावरायनो होननानै आङो भिडिअ लाबोनाय जादों। नोंथांमोनाबो मोजां लोगो, सैथो लोगो आरो लोगो दंमोन। नोंथांमोनाबो गोसोखाङो निस्सय, आंबो मिथिगौ। आंबो गारबोनाय लोगोफोरखौ सम गोसोखाङो, कन्टेक्ट गैलायला। आरो बे भिडिअनि गेजेरजों सोरबाया जुदि आंनि भिडिअखौ लोगोफ्रा नुदोंब्ला एटलिस्ट कमेन्ट हरो बा मबाइल नाम्बार बिहरो, होमब्लाना आल्टिमेटलि जोंना कन्टेक्टआ जाफिनगोन आरो जोङो मोजां गाज्रि सुखु दुखु बिदिनो रायज्लायनो हागोन। बिदिनोसै। ओमफ्राय ट्रु फ्रेन्ड आं जायखौ बुंबाय, बेयो अरायबो ट्रु फ्रेन्डजों मोजाङै थानो नोंथांमोनाबो नाजा। जाय ट्रु फ्रेन्ड बिथांमोनजों मोजां सोमोन्दो लाखियो। आरो फ्रेन्डआथ' अनेक फ्रेन्ड थाखायो, बेबायदि आरो। दा माखासे फ्रेन्ड जोङो किसुमान गारबोनाय समफ्राव गावनि लोगोजों गेना गोरोन्थि माब्लाबा सानज्लायनाय, माब्लाबा गोरोन्थि सानज्लायनाय, नांज्लाय खमलाय हयथ' जायो, नङा होमबा? बयहाबो जायो जानांगौ। दा बेफ्राव आंजों लोगो मोननाय माखासे लोगोफ्राबो जुदि आंनि सायाव माबा मोनसे गेना गोरोन्थि सानफ्लांदोंब्ला, बा आं माबा मोनसे
नोंथांमोनखौ मिसबिहेभ बा माबा मोनसे खालामफ्लांदोंबा आं सरि होनो नोंथांमोनाबो फरगिभ होनांगोन लोगोनि गेजेराव बे थानांगौ आरो नोंथांमोना सोरहाबा जुदि माबाफोर सोरखौबा सरि बुंनांगौब्ला बे मोनसे जेरिया प्लेटफर्म नोङो ससियेल मिडियानि गेजेरजों इउटुब फेसबुक बा जिखुनु वाट्सएप बेफोरजों नों बुंनो हायो इउटुबावबो मोनसे जेरिया बिदिनो नोंथांमोना सरि बिलाइनांगौ ओमफ्राय निमाहा होलायबासो जोंनि लोगोनि मोनसे बन्डिंआ मोनसे थाफिनगोन बेखिनियानोसै अके